बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्माया गाबोननिफ्राय जागायगोन। रंगिना संगिना हारिमु दिन्थिफुंनायजों खुंजागोन बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा। सोरगिदिं साजायदों बर'नि रंगिना संगिना हारिमु। बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों बर' माहारिनि मोजां खौरां फैगोन। बे बाथ्राखौ बुंदों BTCLनि बुंथिगिरि काथिराम बर'। बर' थुनलाइ आफादनि जे 67थि बोसोरसालिया जथुम्मा बेयो तामुलपुरनि गोजोन फोथाराव 2, 3, 4 मे बे सानथामनि हाबाफारि लानानै जानो थांगासिनो दोङो आरो दिनै 1 मे हाबबाय आरो बे 1 मेआ जोंनि बर'नि थाखाय मोनसे गोसोखांथावना सान। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान। बे थैनाय सानाव आं जोंनि गासै बर' माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय, जाहाथे बिथांनि जिउमाया माने आलो गोजोनै सोरगोआव थानानै जोंखौ बोर सारस्रि हरबाय थायो, आं बेखौ नुवाथारिनि सेराव आरज गाबग्रोहरदों। दिनै नुदों मा बेवहाय आं दिनै बेरायफैबावदों, आगोलावबो फैदोंमोन, दिनै आरोबाव फैबावदों। बेवहाय नायथिंजोब्बाय। बेवहाय जानायनि थाखाय जिखिनि थागथियारि जानांगौ जाहोनायनि थाखाय, बेवहाय जाहोनायनि थाखाय जि थागथियारि बियो गासै जाबाय। ओरैहाय जि थान्दै जुथुमसालि, बे थान्दै जुथुमसालियाबो प्राय जाबाय। बेवहाय 5% जि मोनसे फिनिशिं बे दोङो आरो ओरैहाय जोंहा बेवहाय हाथाइसालि आरो एक्जिबिसन दिन्थिफुंसालि बेखौ खालामदो। दिन्थिफुंसालिया दासिमबो एसे मावनांगौ दंबावो आरो जि गाहाय पेन्डेल जेराव 2 आरो 3 बे साननैनि जि हाबाफारिया जोंहा मोनसे अपेन डाइसआव जागोन। आरोबाव जि खालि भारतनि राष्ट्रपति रामनाथ कविन्द बिथाङा जोंनियाव बेवहाय फैगोन, इदिनखालि आलादा मोनसे डायास जौसां बेवहाय बानायनाय जादों। गासैखौ नायनानै दिनै नुनो मोनदों दे बेवहाय राष्ट्रपति जिरायनो गोनां जि जौसां बेबो मोनसे फिनिशिंआव बा फोजोबनायनि मोनसे मोजां फोजोबथायथिं बेयो फैगासिनो दोङो। दा बै हिसाबै नुदों दे दिनै साननि गेजेराव बेनि जिखिनि प्रिलिमिनारि बा जिखिनि मावनांगौ, जिखिनि जोंहा थागथियारि जानांगौ 67थि बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालिया जथुम्मा, बेवहाय जोङो जि थागथियारि बे थागथियारिया प्राय जाबाय। आरो ओरैहाय बर' न'खरखौ जोङो अब्लाबानो बानायखांनानै फोजोबना दोननाय जादों। आरो बेवहाय जि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिला, बे बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिला दिखांनाय जि जायगा, आरो इदिनखालि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ मार्च पास्ट होनाय जागोन। आरो बेनि थाखायबो जिखिनि थामथिम, बे थामथिमा जोंहा जागासिनो दोङो। दा अभारअल बेनि जि मोनसे 67थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनायनि जि मोनसे जि साखाफारा, बे साखाफाराया जोंहा जाजोब्बाय होननानै जोङो बुंनो हायो। आरो नैबे दिनै साननि गेजेराव बेनि जि मोनसे मोजां फोजोबथाय, बे फोजोबथाया जोंहा फैगोन। नैबे बर' थुनलाइ आफादा जोनोमनिफ्रायनो बर' माहारिनि राव, थुनलाइ, हारिमु आरो बर' माहारिखौ फोजौखांनो थाखाय जिखिनि नारा नाथा खामानि मावबोबाय थादों, दासिम बेनि जि मोनसे मावनाय जि मोनसे हाबाफारि, बे मावनाय हाबाफारिया मोनसे आगाननि उनाव मोनसे आगान बियो आवगायगासिनो दोङो। आरो फैबाय थानाय समावबो थारैनो बर' थुनलाइ आफादा बर' माहारिखौ मोनसे गोजौ थाखोसिम लांनो थाखाय, बेनि राव, थुनलाइ, हारिमुखौ लांनो थाखाय थारैनो बेयो खामानि मावनो हागोन। आरो नैबे जथुम्मानि गेजेरजों थारैनो बर' थुनलाइ आफादा बर' माहारिनि थाखाय मोनसे मोजां खौरां लाबोगोन आरो लाबोनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदो। आरो नैबे 67थि बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों जोङो बर'नि जिखिनि मावनो गोनां खामानिफोर, बे मावनो गोनां खामानिखौ जोङो मावफुंलांनो हागोन, आं बे मिजिंथिया आंहा दङ। बर' बिथाङा बुंदों जे जुदि बर' हारिखौ फोथांना लाखिनोब्ला पलिटिकेल पेट्रनाइज नांगोन, बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों मा बुंदों? बेवहायथ' पलिटिकेल पेट्रनाइजआथ'
बे आथिखालाव बिटिआर सरकार जोंनि मानगोनां बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांनि जि माने जि बिटिआर दैदेननाय बा बिटिआर सरकारखौ दैदेननाय बेनि जिखिनि राजखान्थियारि जिखिनि माने अनसुंथाइ बा जि पेट्रनाइजनि बाथ्रा बुंदों बे पेट्रनाइजआथ' बेयो जागासिनो दोङो आरो थारैनो बेयो उनावबो जालांगोन। दिनै जोंहा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गावनो फिल्डआव फैनानै खामानिफोरखौ नायदिंगासिनो दोङो। बेवहाय प्राय माने बे बिटिआरनि जिखिनि एमफोर दोङो एमसिएलएफोर दोङो आरो एमएलएसफोर दोङो मन्थ्रिफोर दोङो गासैबो बेनि जि मोनसे दिथा लानाय बे दिथा लानाय हाबाफारिया जागासिनो दोङो। आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां तरेन बर' बिथाङा जेरैबायदिहै जि मोनसे अनसुंथाइ जि मोनसे थुलुंगा राजखान्थि हान्जानिफ्राय बेखौ मोनलांगोन आंहा मोनसे फोथायनाय दं।